हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दिनै शिबसागर ओरैबायदि गिदिर गिदिर बा माइ फोथार पुरा सेस पुरा जोबजोबदों दैया थांफिननोबो खुनु लामा गैया साउल खुरामोन ना साउल खुरा होननाय जायगा बियो दा जोंहा बेयावहाय गोबां मुसारिनि आंखाल जानानै फैदों आरो बाखि जायगाफ्रा पुरा मोनामजोबनाय गोथै माबानाय गोबां जिब जुनारनि थैनाय मानाय बिनि मोनामजोबदों आरो बे गामियाव बर्तमान बे एरियायाव बर्तमान जेबो मानसिनि खहा जायाखै अब्लाबो फोथारा माइ गायनाय पुरा सेस जोबजोबदों आरो बिनि दैया माथिं थांगोन बेखौ रावबो दिनै मिथिया दा जोंहा शिब सारमोना ओरैहाय थांदों र' आं दिन्थिहरनि शिब सारमोना बै जों थांबाय नोंथांमोना नाहरनो हागोन बैथिं नै औ नै शिब सारमोना ओरै थांदों नै शिब सारमोना नावजों ओरै थांदों मानगोनां उकिल गगै सारजों लोगोसे शिब सारजों बैयाव बेरायहैदों माइ फोथार दुब्लिया सेस जाबाय बे बोसोरनि थाखाय बिथांमोना आरो गायनाय फुनाय जेबो परिबेस गैला दा बेखौनो जों नायनो थाखाय फैदों आरो किसु नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ होनो फैदों दा नै सारमोनखौ नाहरनाय बैजों थांदों नै गोजान आरो ओरैहाय नायदो गासैथिंबो एसेबां गोजानसिम नायगोन एसेबांनो नों दैजों लोमफबजानाय नुगोन नै आरो लोगोसे नै थैजोबगोन क्या এইবিলাক চব মৰি যাব নে এনেকা পানী থাকিলে বাবিলাক পানী দি হা আউটলেট নাই না नाम से